हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ दिनैनि आसामनि गिबिसारिफोरनि बिलाइयाव गिबिसारिनि रादाब बिलाइफोराव सेबखांजानाय मैखोम रादाबफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो आं लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ आलफा उदाङा काउन्सिलनि गोदान आफाद दाबाय। आलफा उदाङा आगोलनि जि बडि बेखौ सिफायनानै गोदानै दाफामफिनबाय, गोबां सोलाय-सोलो खालामदों। अदेबानि परेश बरुवायानो आफादगिरि मासियाव थाफिनबावबाय। बिनिफ्राय सा सानजा रायजोनि सा 8 फोरोंगिरिफोरनो नेशनेल टिचार्स बान्थाखौ गथायबाय। सा 8 फोरोंगिरिफोरनो बे नेशनेल टिचार्स बान्थाखौ गथायनाय जादों। बिनिफ्राय कसुगावनि देमदेमा दिजियादुगुरि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा दालां गैयैनि जाहोनाव गोबां जारलायाव गोग्लैदों। कसुगावनि देमदेमा जियागुरि गामि, नोंथांमोना सावगारिखौ नायबा नुगोन, मानग्रंलायनानैसो बारनाय जायो। जोबोद दुखुनांथाव आरो जे बेहाय दलं नांगौ। बिनिफ्राय गसाइगाव खासियाबारियाव गोदानै गं 30 बिसनानि देहा फाहामसालिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों, फाउन्डेसन स्टन। बेनिफ्राय जाबाय मा, आसाम सोरखारनि एभेक्सन बिथोनखौ मोननानै काछार आरो नगाव पेपार मिलनि मावफारियाफोरा खुद्रिखांदों। खुलिनायावथ' गैला, फाहामफिननायाव गैला। बे पेपार मिल गंनैखौ नायलु जालु गंनैल' दंसैमोन। दा बेखौबो फोथैथारसिगोन सोरखारा। बिनिफ्राय 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानाव बर' थुनलाइ आफादा गासै फोरोंगिरिफोरजों लोगोसे बयनिसिमबो हामलायथि हरदों। साबायखर थाबाय। बिनिफ्राय बिपुरियायाव बिजेपि दोलोआ फोरोंगिरि सान खुंनो लानानै डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ लाजि फोनांदों। खौ फरायनांगौ, माबायदि लाजि फोनांखो, रोङाफ्रा मा खालामखो ना माखो। बे बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव 60थि फोरोंगिरि सान फालिदों। आफगानिस्ताननि पन्सिर ओनसोलाव सा 600 तालिबान बुथारजादों। बिनिफ्राय जाबाय मा, जायनि बारग' एमएलए शिलादित्य देबा बिजेपि नागारनानै ममताजों गोरोबहैनायनि इसारा। बिनिफ्राय बे जाबाय नैबे हाग्रामा महिलारिनि बिपिएफआ बिजेपियाव हाबोब्लाबो जेबो बुंनांगौ गैया, बुंदों उरखावगोरा ब्रह्म। बिनि उनाव बेहाय माबा दङ, दिनैनि जि सुजुथाय जाबाय तालिबानफोरा बोलो रासिनबाय आमेरिकानि गोरोन्थियाव। बिनिफ्राय आमेरिकानि गोरोन्थिनि थाखायनो गं 84,311 हाथियारखौ तालिबानफोरा मोननो हाबाय। बे जादों। बेनिफ्राय बे रादाब दंबावो बेहाय, बे जाबाय मैया दिल्ली दिसपुर दिफु गोरोबथा, दिल्लीयाव गोजोन मिजिं। दिल्ली दिसपुर दिफु होननाय लोगो लोगो कार्बि आंलं, बे कार्बि थिउदियाफोरजों आसाम आरो दिल्ली बे 3 खनायारि मोनसे गोरोबथा जानानै थांदों। बियो गोजोन सोदोबखौ बाहायाखैबो, नाथाय थांखिया गोजोन गोरोबथायानो। बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि। अग्रदूत होननाय रादाब बिलाइयाव बेहाय जाबाय एबार बार्मी सेगुन काठर सिन्डिकेट, जे ब्रह्मदेशनिफ्राय म्यानमारनिफ्राय सेगुन दंफां लाबोखुमादों।
बबेजों सोदों खोन्था रोङा नाथाय गुवाहाटी लामा गेजेरजों थाङो आरो बेहाय पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरा लोब्बा दं होननानै सन्देह खालामदों। बेनिफ्राय आल्फा स्वाधीनत व्यापक सांगठनिक परिवर्तन सभापति परेश अखम जों बेखौ इंखङावबो फरायखांबाय। दा शिक्षকক बता दिबले माति असन्मान गुवाहाटीयाव जादों बेयो शंकरदेव कलाक्षेत्रआव साब्रैल' जौसाङाव जिरायनो मोनदोंनो आरो गोबाङानो बाहेरायावसो थानांदों मान मोनाखै बेखौनो लानानै खुद्रिदों। बेनिफ्राय नोंथांमोना सावगारि मोनसे नाय तालिबानफोरा माबायदि हारिमु बेरेखा गुली चालानानै बन्य उल्लाख तालिबानर निहत कमेव 40 महिला प्रतिबादकारी आक्रमण मा खालामदों तालिबानफोरा गावग्लुंलाबायदों 40 थैदों आरो आइजो जायफोरा हेंथा दिन्थिदों बिसोरखौबो आक्रमण खालामदों। अन्तर कन्दल सरकार गठनत व्यर्थ तालिबान सिङाव जोबोद गावजों गाव सैलायै दङ। तालिबानाबो गोबां फेक्सन दङ, ताजिक दङ, उज दङ, माबा दङ। बेनिफ्राय बिसोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैया। दा बे गोरोबलायनाय गैयिनि थाखायनो मैया सरकारखौ दानो होनदोंब्लाबो दानो हायाखिसै। बेनिफ्राय शिक्षक दिबसत प्राधिकरणर পৰা बन्चित शताधिक शिक्षकर प्रतिबाद गोबां स्कुलफोरा दासिमबो सरकारि खालामजायाखै मास्टारफोरा लाजायाखै आरो बेथन मोनाखै बिनि खुद्रिनाय खोन्थादों मैयानि सानावनो जे फोरोंगिरि सान। बृहत दुर्नीतिर अभियोगत ग्रेप्तार गौरीपुर उन्नयन खण्डर भिडिअ गानुनिखौ जे खबरुद्दिन होननाय भिडिअ गौरीपुर ब्लक डेभेलपमेन्टनि बियो खारखोमानानै दंमोन मैया हमजाबाय आरो बेजों लोगोसे एकाउन्टेन्टआबो बेबो खलिलुर रहमान खोमा। बेनिफ्राय जाबाय मा चिकित्सा बयेर नामत भुवा नथिरे बहु कौटि टका हरकाले सरकारि बिखया जे ओरैबायदि दुर्नीति दङ मानसिफोरनि साननाय हनायफोरा जे माबायदि जादों जे गोबां साख्रियाफोरा बेबादिनो नंखाय बाखाय नङा फाङा बेमाराव गोग्लैया मुङा बहानिफ्राय माबा माबि बुथुमनानै सार्टिफिकेट बुथुमनानै बेनिफ्राय प्रेसक्रिप्शन बुथुमनानै थाखा आदाय खालामो सरकारनिफ्राय। दा बेहाय 39 होदों नैबे रादाब बिलाइयाव 39 बिदि साख्रियाफोरा सरकारनि नोजोराव गोग्लैदों। ककेइनर रेप पार्टी ग्रेप्तार संख्या 20 बृद्धि এই যে गुवाहाटी खारगुलियाव बार्थडे पार्टियाव माबा जादोंमोन ककेइन सोबनाय जादोंमोन रेप पार्टी बेहाय हमजाबाय दिल्लीनिफ्राय आसोल जाय साप्लायारमोन बेखौबो हमनो मोनबाय बेनिफ्राय गुबुन सा 20खौ हमबावनो मोनबाय हमगासिनो दङ। बे साप्लायारा विशाल कुसुम बेनिफ्राय हिट प्रभाब तुखारपात तुखार धुमुहारि हलनि हब এইবাৰৰ हिट देग्लायनि जि गोजां बोथोर फैगासिनो दङ बे जोबोद गिख्रंथाव जागोन। जोबोद गुसु बार बारगोन बेनिफ्राय बरफ सिरिगोन बेनिफ्राय बारहुंखा बारगोन बे बारहुंखायाबो जोबोद गुसु जागोन बेखौ बुंदों। बेनिफ्राय नैबे मोनसे रादाब बाक्सार सामग्री भर्ती चुरी ट्राक उद्धार चालकखौ दिनै ग्रेप्तार। गुवाहाटीनि लख्रानिफ्राय बे गारिखौ लाबोखुमादों थांनो गोनांमोन मणिपुराव आरो बे गारिखौ एखेबारे बाक्सायाव लाबोबाय। सोर बे खैसारि साग्राफोरा बे बायगुरफोरा नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायबा मिथिनो मोनगोन। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा
চীনৰ বৰ্ধিত প্ৰভাৱে ভাৰত ভূটানৰ মাজৰ সম্পৰ্কত ব্যাঘাত জন্মাইছে চীনनि नेपालनि सायाव जे गोहोम गोग्लैनाय बे जेरैहाय नेपाल आरो भारतनि सोमोन्दोखौ गाज्रि खालामदों दा भुटाननि सायावबो बे हालोदा फैगासिनो दङ दा भुटानजोंबो भारतनि सोमोन्दोआ मोजां नङा होननानै हिन्दु युव छात्र परिषदा बुंदों बेसोर मोजां माने सैथो बेखौ हमसनो हायाखै बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा उपनिर्वाचन बिरोधी हिबिरत उमैहते प्रार्थी प्रक्षेप करा प्रयोजन लुरिनज्योतिया बुंनो अखम जातीयता परिषदनि जातीयतावादी परिषदनि आफादगिरि लुरिनज्योतिया बे खोथाखौ बुंदों जे फैगौ उफेरा इलेक्शनाव बे बेरेखा हान्जाफोरा माने गोरोबलायनाय हान्जा माबासो बिजाथिसो होनांगौ जाहाथे देरहानो हायो बेनिफ्राय मोनसे इहाय लिरदों कलम धर्मीय अहिष्णुता आरु विवेकानंद बे खोथाखौ लिरदों जोंनि विवेकानंद स्वामी विवेकानंद बेसेबां गोरबो गुवारमोन बयबो धोरोमखौनो बजबदोंमोन नाथाय दिनै बे जोंनि गेजेराव जोबलांनो हमबाय बे आरो बेनिफ्राय फैबाय बिश्वर सभापति जनप्रिय नेता मोदी मार्किन समीक्षा हिरखब सोरबा बेखौ संदानदों बेनिफ्राय मोनदों जे बुहुमनि मादाव नरेंद्र मोदीयानो बयनिख्रुइबो बांसिन पपुलार दैदेनगिरि बेनिफ्राय तालिबानर पछत आइसिसर उत्थान इराकत सन्त्रास आक्रमण निहत 13 आरक्षी ओजोंहाय आफगानिस्तानाव तालिबान ओजोंहाय बेखौ नुनानै आइसिसफोरा जाखांफिनदों इराकाव आरो 13 मानसि गावथारदों बेनिफ्राय जाबाय मा रादाबा पाकिस्तानर आफगान सীমান্তত आत्मघाती বিস্ফোরণত निहत कमेও 3 बाखेना पाकिस्तान सान्थ्रिफोरानो थैदों सोरनिबा गावस्तारनाय सुइसाइडार बम्बारनि बे बम बेफ्रुहोनायाव बेनिफ्राय पेन्टागनर प्राक्तन बिखाया माइकेल रुबिनर सानसेलकर दाबि पेन्टागननि आगु जि मावफारिया अफिसार माइकेल रुबिन बे दाबि खालामदों जे पाक सरांस'आ आइएसआइर हाथर पुतला तालिबान पाकिस्ताननि संगालि आइएसआइनि आखाइनि पुतलासो तालिबाना आरो बारा नंखायबो नङा जानांगौ इयो बेनिफ्राय भयाबह संक्रमण आमेरिकार प्रति 55 सेकेन्डत कर'नार मृत्यु एजनाव ओरैबायदि साग्लोबदों आमेरिकायाव आरो इजराइल बेफोर हादोराव इंलेन्डआव एसे दा भारतआ बेखौनो सांग्रां जानांगौ आमेरिकायाव मोनफ्रोम 55 सेकेन्ड 1 मिनिट नङा 1 मिनिटबो नंबा 1 मिनिटनि खम 55 सेकेन्डआवनो साफा करि मानसि थैगासिनो दङ थेवबाबो जोंना मास्कखौ गाना ससियेल डिस्टेन्स मानिया लिडारफोराबो मेथें दावथें खालामलागासिनो दङ मास्क पिन्धक ভিৰ এৰাই চলক তৃতীয় ঢৌৰ পৰা বাচিবলৈ পৰামৰ্শ বিশেষজ্ঞৰ যে গণখাৰিফोरा एक्सपार्टफोरा बुंदों जे मास्क गान ओमफ्राय ভিराव थानो नाङा ভিरखौ एरायनानै सोलि बे आरो बेनिफ्राय पुनर मध्य प्राच्यत युद्धर परिस्थिति सऊदी आरबत क्षेपणास्त्र आक्रमण येमेनर मा जाने इसे गासैबो मुस्लिम हादोरानो मुस्लिम हादोरजों मुस्लिम हादोर गावलायलायनाय जादों आगोलनि थासारि फैदों दावहानि थासारि बर्बर तालिबानर हते आरएसएसक तुलना गीतिकार जावेद अख्तर प्रतिक्रिया बीजेपीर जावेद अख्तर होननाय बलिउडनि बे मेथाइ रनसायो बे मानसिया आरएसएसखौ तालिबानजों रुजुदों आरो दा खैफोदाव गोग्लैदों बेखौ खालामनाङामोन बियो बेनिफ्राय कारो बजा हबो निबिसरा नि हन्तान हरलानाथर जीवन संग्राम दुखुथिया आइजो सासे नामा सरनानाथ गथ' गथाय गैया फिसाया आगोलावनो थैयो दा मालायनि न'आव सथाबनानै दङ
बे दा बे गावनो फिसा फिसौ माबा लामायाव दखान होनानै सोलियो आरो सामिर मृत्युर पश्चात आश्रय दाता निर्यातनत भाङि परानाय बे माने बायनानै गोसो बायाखै बेखौ होनदों बेनिफ्राय अपसन्दर सर्तत राजि साकरिर अनुमति लागे आफगान नारि सोरबा जुदि माबा पसन्द खालामथावि रादाय होयोब्ला कन्डिशन होयोब्ला अब्लाबो राजि आफगान हिनजावफोरा थेवब्लाबो बिसोरनो साख्रि मावनो मोनथाय होनांगौ पारमिशन होनांगौ बे दुखुनांथाव सिबायफोरनि हालोदा बेनिफ्राय मोनसे गोमोथाव जे कर्टालि दिलै नासि उथे जरा राखि मोनसे फुख्रिनि दैया आखाइ खबबानो गोसा गोसा आखाइ खबबानो बे बारलु फायो झारखंड दलाहि कुंड रहस्य आजि अबैध बेयो झारखंडनि बबेबा जायगायाव दङ आरो बेनिफ्राय नामा बिना दलाहि कुंड बे गुगलफोराव सार्च खालामबा मोनगोन आफगान जौन कर्मी हत्यार परिकल्पना तालिबानफोरा आफगान जि सेक्स वार्कार बिसोरखौ गावथारनायनि लिस्टि बानायदों गावथारगोन थांखि लादों आरो लिस्टिखौबो बानायखांबाय होननानै बुंदों खेलानि रादाब दङ खेलानि रादाबखौबो जों फरायखानोसै बेहायनो अग्रदूतआवनो अन्तिम दिना 2 सेटेलार होनो कृष्णार हन सुहासर रूप पेरालिम्पिक बे टकिअनि पेरा अलिम्पिकआव जोंनि सानै जि बेडमिन्टन गेलेग्रा कृष्णा आरो सुहासा सना आरो रुपा मोनदों कृष्णाया सना मोनदों सुहासा रुपा मोनदों जोबोर मोजां बेनिफ्राय जाबाय चतुर्थ टेस्टत इंलेन्डर सन्मुख 368 रानर विजय लक्ष्य टीम इन्डियार आज अन्तिम दिन दिनै जोबथा सान टीम इन्डियाया इंलेन्डनि सिगाङाव 368 रांनि थांखि होनानै दोनदों सिमना होनानै दोनदों दा जरुदा मा खालामो बिसोर जादों बेखौ बाग्रायनो हाबानो देरहाथारसै बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्राय जों दा थांनोसै असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव अग्रदूतआव जा दं बेहायबो बेनो दङ गैयिफोरखौ एसे फरायनोसै कृष्णचूड़ा राधाचूड़ा बकुलर पुलिरवार पराव बनचेत थलुआ हाई पथर देवकाक हेवजिया करार ठिका दिले नागपुरर प्रतिष्ठानक मा होनबावो खालि बाहेरानि गिदिर गिदिर ठिकादारफोराल' लामा बानायनाय बान्दो बानायनाय माबा बानायनाय न' बिल्डिं बानायनाय एफोरनि ठिकाखौ मोनसै दा आसामनि राजा लामाफोरनि सेर सेर जि माबा दंफां गायनो लादों बे दंफां गायनायनि ठिकाखौबो नागपुरनि बबेबा फसंथाननोसै गथायबायनो मा होनबावो बेनिफ्राय जाबाय कलाक्षेत्र शिक्षक दिवसर सरकारी अनुष्ठान चरम अव्यवस्था 47 शिक्षকক আমন্ত্রণ কৰি মঞ্চত 4 গৰাকীকে বঁটা প্ৰদান কৰাত শিক্ষকৰ প্ৰতিবাদ बेखौ जोङो अग्रदूतआव मोनबाय थेवब्लाबो बेखौ गोनांथि होनानै फरायफिनबाय मानोना मैया 5 सेप्टेम्बर बेयो फोरोंगिरि सानमोन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान बे सानखालि फोरोंगिरि सान होननानै मोनसे फोरबो फालिनाय जायो आरो बेहाय मैया 47 फोरोंगिरिखौ शंकरदेव कलाक्षेत्रआव लेंहरदोंमोन आसाम सरकारा आरो बेहाय साब्रैयाल' जौसाङाव जायगा मोनो माखासेफोरा बाहेरायावनो गसंनानै थानाङो सोरबा जिरायनो मोनो बे जादों बेनिफ्राय दिल्ली ओइपकजेरे बैठक मुख्यमंत्री डॉक्टर हरमार घोषणा गिबि मंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्माया नैबे खोथाखौ बुंदों जे राज्यर भूमिर समस्त तथ्य पाति अत्याधुनिक प्रजुक्तिर हब डिजिटालाइजेशन जे आसामनि जे हा हुनि खारि तथ्य पाति रेकर्ड एफोरो सब डिजिटालाइजेशन जागोन आरो बे
मोनसे जोबोद गोरों आफादनि दारै मावजागोन बे मेडिकल बर्डर भुवा प्रमाणपत्र दाखिल करा 40 बिखार बिरुद्धे एजाहार बै जे नंखाय बाखाय फोरमानलाइ होनानै प्रेसक्रिप्शन होनानै बबेबा मेडिकल बर्डनि सार्टिफिकेट लानानै बे थाखा सरकारनि थाखा जाख्ल'दों बै बादि सरकारि मावफारिया सा 40 हमनो मोनदों बिसिनि बेरेखायै एजाहारबो होबाय बे बिनिफ्राय जाबाय मा उत्तर प्रदेशत हाहाकार रहस्यमय भाइरेल जरत 71 हिखुर मृत्यु दुखुनांथाव माबा भाइरेल लोमजादों उत्तर प्रदेशआव आरो दासिम 71 उन्दै खुदियाफोर थैबाय दुखुनांथाव बियो बिनिफ्राय आफगानिस्तानाव सरकार गठनत अचल अवस्था तत्पर पाकिस्ताना नाजागासिनो दङ थाबनो सरकार दानांगौ होननानै नाथाय हायाखै तालिबाननि सिङाव मा बेले बेजे दङ बेनिफ्राय पन्सिरत तुमुल जुद्धत निहत 600 तालिबान पन्सिरजों दावहा नांगासिनो दं तालिबानफोरा नाथाय हाबनोनो हायाखै दा बिसोरो 600 तालिबानफोरा जिउ गारनांबाय नर्दार्न एलायन्सनि आखायाव बे फन्टनर सन्मुखते मातृ हत्या तालिबानफोरा सासे आइजोखौ फिसानि सिगाङावनो गावथारो मा एसे दुखुनांथाव मा एसे अननाय खाननाय गैयि आफगानिस्ताনৰ परिस्थितिर सुযোগ লৈ भारतত সোমাব পাৰে সন্ত্ৰাসবাদী बेबो नंगौ जे जोङो सांग्रां जानांगोन बोरैहाय काश्मीरजों बा राजस्थानजों बा पान्जाबजों थिउरियाफोरा हाबनो हाया बेखौ नायनांगोन भारत सरकारा मानोना दा आफगानिस्ताननि बे थासारिखौ सुजुग लानानै भारताव हाबनो थाखाय थिउरियाफोरा आइसिस मुजाहिद्दिन आल कायदा तालिबान बिसोरो नाजाबाय थादों बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय जों दाना थांदिनि आमाराव खम होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ नैबे शान्ति चुक्तिक लै तुमुल अशान्ति दाखालि जालांबा शान्ति चुक्ति दहाय इंखङाव होनाय दिल्ली दिसपुर दिफु होननाया बे कार्बि आंलंनि कार्बि थिउरियाफोरजों जि गोरोबथा जानाय बेहाय आरो सोरबा गोजानाखै कार्बि आंलंनिया जोबोद माने दावराव दावसि जादोंनो शान्ति चुक्तिक लै तुमुल अशान्ति बेखौ होनदों 25 बोसोर दरमहा होनाय सकलमसि पाठदान शिक्षक दम्पतिर सानै बिसि फिसाय 25 बोसोर जाबाय दरमहा गैया हलासिनो गथ'फोरखौ फोरोंगासिनो दं स्कुलाव थांगासिनो दं फैगासिनो दङ माखौ जादों माखौ लोंदों बे आरो बेखायनो मेगन मोदै हुगारदों मैयानि बे माबा समाव फोरोंगिरि सान समाव बिनिफ्राय অন্তর কন্ডলনে পঞ্চের সরকার গঠন করা নাই তালিবানে কাবুল ISI এর মুরব্বী কাবুলত ISI এর মুরব্বী কাবুলাव ISI नि खेदा सौहैदों बिसोरो सरकार दा होनो नाजागासिनो दङ पाकिस्ताना नाथाय तालिबानफोरनि गेजेराव जोबोद एना एनि जादों मानोना जाथि चेनेल जा फिसा फिसा जातिफोरनि बायदि बायदि तालिबान ग्रुप दङ बिसोरनि गेजेराव गोरोबलायनाय जायाखै मोनथायखौ लानानै आरो माबाफोरखौ खामानिफोरखौ लानानै बे जाबाय बेनिफ्राय दाना जों थांदिनि नियमिया बार्तायाव बेहाय दङ 2-3 बोसोराव टाइम फ्रेमत आलफा समस्या समाधान जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ बुंदों जे 2-3 बोसोरनि गेजेरावनो आलफानि जेंनाया जोबनो हागौ बा आलफाजों बिनि ओंथिया जाबाय मा आलफाजोंबो शान्ति चुक्ति जागोन गोरोबथा जागोन बे 9 सेप्टेम्बर प्रकाश पाबो 23,000 शिक्षकर नियुक्तिर विज्ञापन 9 सेप्टेम्बराव 23,000 फोरोंगिरि थिसननायनि बे जे लिस्ट बियो ओंखारगोन
8 कौटिर हेर'इन हह थ्रिट मरिगाव सुरसालि मरिगावनि सुरसालि होननाया 8 कौटि रांनि हेर'इनजों जाबजों हमजादों बेनिफ्राय बेखौ मरिगाव हमनो मोनाखै आसाम नागालेण्ड बर्डारावसो हमनो मोनदों बेनिफ्राय मोनसे जाबाय दादा जनजातिर समस्या समाधान आह्वान ट्राइबेल संघआ जनजातिनि जेंना जेंगानाफोरखौ सुस्रांनो थाखाय हांख्रायदों ट्राइबेल बेल्ट ब्लकर बेदखल उच्छेदर दाबि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे हाबसननाय बा एनक्रोचमेन्ट जानानै दङ बेखौ होबथानो आरो जायफोरा न' लुनानै दंसै बिसोरखौबो होखारनो थाखाय एभेक्सन खालामनो थाखाय दाबि खालामदों बेखिनियानोसै दानिया इंराजि रादाब बिलाइ द सेन्टिनेल बेहायबो ओरै होनदों कर'ना भाइरास एपिडेमिक्स फार्स्ट हिट ओवर 21,000 years ago नैबे एखे गोदानथार रादाब जोंथ' कर'ना भाइरासखौ गोदान बेमारसो होननानै बुंगासिनो मुथिगासिनो नाथाय मोनसे गोनोखोआरि स्टाडिया बेखौ मोनदों मा नंगौना नङा जों बेखौ आरो नेबावनांगोन जे 21,000 बोसोर सिगाङावनो कर'ना भाइरास जादोंमोन 21,000 बोसोरनि सिगाङाव कर'ना भाइरास दंमोन बे समाव खिन्थु मानसि गैयामोन बा दंबाबो बे हाग्रायाव थानाय मानसिफोर जागोन आरो बेनिफ्राय don't refer cases against the Gorkhas to FT दिसपुर माने आसाम सरकारा बुंदों गरखाफोरनि बेरेखायै केस दाहो मा होनबावनो ड्राग्स worth ₹4 crore seized in कार्बि आंलंआव 4 कौटि रांनि ड्राग्स हमनो मोनदों बेनिफ्राय मोनसेया जाबाय मा भाइस प्रेसिडेंट 6 बेटर डक्टर पपुलेशन रेशियो जोंनि हादोरनि लेङाइ हादोरगिरि बिथाङा हादोराव डाक्टार आरो सुबुंनि गेजेराव जि रेशियो बे रेशियोखौ गोरोबनाय मोनाखै बे गोरोबथाव जानांगौ जायनि थाखाय डाक्टरा थोआ सुबुं सानखोनि जखायाव बे जादों आरो आईएसआई चिफ राज टू काबुल बेखौ जोङो गुबुन रादाबावबो मोनबाय थेवब्लाबो जे आईएसआईआ मा पाकिस्ताननि संगालि बिसोरनो सलायगासिनो दं तालिबानखौ गावस्रा थाखा फैसा गैयाबाबो बोरैबा सलायदों आरो दा तालिबानफोरा आफगानिस्तानाव सरकार दानो हायैलाय आईएसआईनि सिबा खारलांदों हाखु दाखु खारलांदों बेनिफ्राय नेपाल वान्स प्रोटेस्टार्स नट टू बार्न मोदीज एफिजी नेपालाव भारतनि बेरेखायै माबा बेरेखा दिन्थिनाय जागासिनो दं खोमा आरो बेहाय नरेन्द्र मोदीनि मुसुखा बानायनानै सावदों बेखौ नेपाल सरकारा माना खालामदों मोजां बियो बिनि उनाव फैबाय जुग संख होननाय बांला रादाब बिलाइ बेहाय दङ जे बाइडेन जॉनसन पिछने फेरलेन मोदी बे जि माबायाव फरायदों सेन्ट्रेनेलाव इंराजि रादाब बिलाइयाव बेहायबो बेखौनो फरायफिनबावबाय जोङो जे जो बाइडेन ओमफ्राय जॉनसन बिसोरबो मुलुगनि दैदेनगिरि नाथाय बिसोरनि जे पपुलारिटी मानसिजों मोजां मोनजानाय बियो नरेन्द्र मोदीनिख्रुइ खमसिन बेखौ बुंदों बेयो मार्किन आफादा फसंथान मोनसेया बेखौ संदानदों आरो सन्त्रास दमननि बिदेशर साहित्यर प्रयोजन नै भारतआ बुंदों सन्त्रास दमननि थाखाय बेयो तालिबाननिसो सन्त्रास दमननि थाखाय बिदेशी हादोरनि मोनबो गोनांथि गैया बेनिफ्राय जाबाय
भबानीपुरे खेलबेन ममता बेनार्जिया जोंनि भबानीपुर MLA बियाबाव बिजाथि दैखांगोन आरो बेखौनो होनदों भबानीपुर खेलबेन ममता बेनार्जिनि तृणमूल कांग्रेसा भबानीपुर बियाबाव बिजाथि होगोन ओरैनो फैगौ उफेरा जि इलेक्शन आसामनि बाहाय मोनथाम बियाबाव बिजाथि होगोन होननानै बुंदों तिनि केन्द्रे प्रार्थी घोषणा तृणमूलेर बे जाबाय बेनिफ्राय जोङो जोबथा रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय दैनिक असम बेहाय दङ आलोचनालै আহিব परेश बरुवा आखाबारि मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्माया मिजिं खालामो आसा खालामो जे परेश बरुवायाबो सावरायनायाव फैगोन बेनिफ्राय कृषक पंचायतत जनसमुद्र आईन प्रत्याहार नोहोवाলৈকে आंदोलन 27 सेप्टेम्बर भारत बंद 27 सेप्टेम्बर खालि भारतनि आबादारिफोरा बंद होदों भारत बंद आईन बै जे मोनथाम कृषि आईन आबादारिखौ लानानै बा आबादखौ लानानै जि मोनथाम आईन बे मोनथाम आईनखौ बोखारागौ मानि टिकाया बुंदों जे जि आबादारि बिग्रायनाय बेयो सोलिबाय थागोन साकरि नियमिया करब নহলে আমাক गुलियाय मारक महानगरनि गुवाहाटीनि फोरोंगिरिफोरा बे खोथाखौ बुंदों होसिख्रावनानै जोंनि साख्रिखौ नियमिया खालाम सरकारि खालाम नङाब्ला जोंखौ गावथार बे बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब भुटान म्यानमार सिनले हब रप्तानि नाजिरात गाहरि मांखर बृहत्तम संसाधन प्रकल्प हब नाजिरायाव बिराद गिदिर अमा बेदरनि सेन्टार जागोन बेखौ जेरै स्लाप्टार सेन्टार होननानै बुङो बेबो अमानि स्लाप्टार सेन्टार बेहाय अमा बेदरखौ फुड प्रसेसिं नि जोहै गुबुन गुबुन हादराव हरगोन बबे हादराव होनदों भुटानाव हरगोन म्यानमाराव हरगोन आरो चीनदेशआवबो हरगोन दा जोंहा बङाइगावआवबो मोनसे जानायनिमोन सापागुरि खाथियाव किसान बाजाराव नाथाय बे फेलें जाबाय मानो फेलें जाखो बेखौ सरकारा संदानाखै बिटिसि सरकारा बेनिफ्राय शान्ति चुक्तिक लय अखान्तिर जुइ गुबुन रादाब बिलाइयाव जि दङ बेखौबो आरोबाव फरायफिनबावबाय कार्बि आंलंआव 24 टातকৈ অধিক সংগঠনৰ मुखुलि प्रतिबाद कार्बि आंलंआव 24 निख्रुइबो बांसिन दल संगठनफ्रा दाखालिनि जि कार्बि आंलं बा कार्बि चुक्ति कार्बि गोरोबथा बेनि बेरेखा दिन्थिदों राजा लामायाव मटर टायार सावदों होसिख्रावदों बेनिफ्राय ड्राग्स माफिया बिखाल आरक्षीर गुलित आहत बे ड्राग्स माफिया बिशाला जायो दिल्लीनिफ्राय माबा कुरियार सार्भिसनि जोहै माबा हरो ककेन आरि ड्राग्स हरो आसामाव गुवाहाटीयाव बे मानसिया खारखुमानो नाजादोंमोन खोमा बेखौ गुलि गावदों बे खारखुमानायाव आरो बेनिफ्राय बर' अबरर हंगार जियाय राखिबोलै बिसारे नबहरनियै अबर' सुरक्षा समितिया बुंदों मोजां बाथ्रा बुंदों सायावनो बुंदों ना सिङाव बुंदों बेखौ मिथिला दे ओरैनो मोजां गोसोजों बुंदोंबा जोबोद बाखनायथाव जोबोद बरायथाव बर' अबरर हंगार जियाय राखिबोलै बिसारे नबहरनिया जे क'क्राझार लक समस्तिनि MP बे नबहरनिया लायनो बर' अबरनि गेजेराव गोरोबनायखौ लुबैया बे गोरोबैखौ फोथांनानै दोननो हायोबा बियो बारे बारे गले गले आरो देरहानो हागोन बे आरो बे अजद खालामदों अबर' संगठना अबर' सुरक्षा समिति आफादनि मुङा बेनिफ्राय 19टा पदकेरे भारतर श्रेष्ठ प्रदर्शन गं 19
मेडेल मोननानै भारतआ जोबोद मोजां गेलेनाय दिन्थिदों टकिअनि पेरा अलिम्पिकआव मैयानियाव मोनबाय जे बेडमिन्टनाव कृष्णआ स्वर्ण सना आरो सुहासनया रुपानि मेडेल बे बर्नाढ्य कार्य टकिअ पेरा अलिम्पिकआव सामरिनि जोबोद रंजा बाजानि गेजेरजों टकिअ पेरा अलिम्पिकआ मैया जोबनानै थाङो बेलिफुङाव बे भारत शक्तिशाली स्थिति এই যে ओभाल इंलेन्डनि ओभालाव टेस्ट जागासिनो दं भारत आरो इंलेन्डनि गेजेराव बेहाय भारतआ मोजां थासारियाव दङ देरहानांगौ बादि आरो बेनिफ्राय मोनसे रादाब दंबावो दरिद्रताय कङा करिसे एशियान गेम्स खेला प्रमिला होननाय सासे बर' आइजो प्रमिला दैमारि बियो आंखालाव गोग्लैनानै दङ सिबाय गेलेनोबो मोनाखै जोबोद आंखाल दा सोरखारा अनसुंथाइ हराखै बिनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदोंगोन बेखिनियानोसै जोंनि दिनैनि जे आसामनि गिबिसारनि रादाब बिलाइफोराव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ फरायनाय हाबाफारिया जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोरबो सिंनि मोजां मोननाय हामलायनाय आरो साबायखर बावनानै दिनैनि खामानिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।